जोङो बारग' एनडिबि बिथांमोननि सोमखोर मुसाहारिनि सोमखोर मुसाहारिनि सोमखोर मुसाहारिनि जोंनि बे गामिनि गासै रायजो राजाजों गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहारि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। आं आसा खालामाखैमोन आंखौ जे एसेबां नोंथांमोना अनसायगोन बा बरायगोन। दिनै बे मुहुर्तखौ आं मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों जे नोंथांमोना आंखौ अराय सम हेफाजाब होलांबाय थागोन। फैबाय थानाय समाव आंखौ अराय सम सहाय खालामगोन आरो आंबो नोंथांमोननि जानानै जेसेबां हायो खामानि मावनो समाजनि खामानि मावनो आंबो नाजालांगोन। खारन जोंहा मावनांगौ गोबां खामानि दङ। जोङो फरायनायाव मावनाय दांनाय आं खोनानो मोनदों गोबां फासयनानै दं बे ओनसोला। खारन बे ओनसोलखौ लानानै जों समाव देरगाखाङो। मानोना बे ओनसोलनिफ्राय गोबां मुंख्लं दं। आं जेब्ला आफादाव थांजेनदोंमोन अब्ला आङो रेकर्डसफोरखौ नायदों माखासे रेकर्डसफोरखौ। बे ओनसोलाव साबसिन मुंख्लं जों गोसोखाङो दासिमबो। दा बेनिखायनो जों खौसेयै गसंथानो नाजानि खैफोद आफोदाव सहाय होलायनि अराय सम खौसे जौगालांगोन। अब्लानो जोंनि समाज जोङो मोनसे आबुं समाज मोनलांनो हागोन। जेब्ला जों गावस्राबाय थागोन अब्लासिम जोंनि समाजा मोजां जानाय नङा। बेनिखायनो जोंनो खौसेथि नांगौ। जों ज' ज'यै खामानि मावलांबाय थागोन। आं दिनै गोबां बाथ्रा बुंनो सानाखै खारन आङो एसे इमसनेल जानानै दं। बुंनांगौ गोबां बाथ्रा दं अब्लाबो आं उनाव बुंलांबाय थागोन लोगो मोनलायबाय थागोन बुंनानै आं बिबुंथिखौ दोनथ'बाय। गोजोन्थों। सोमखोर मुसाहारिनि सोमखोर मुसाहारिनि सोमखोर मुसाहारिनि साननानै लादो जोंनि खिथिमारि गामियाव सासे माने बिर जोहोलाव फैबाय आरो बिथाङा सानसे नङा सानसे दहाय जे गावनि बिबुंथि लाखिदों बेजों मोनसे नङा मोनसे खामानिखौ सल्भ खालामगोन जों आसा थाबाय बिथांनि सायाव। आरो बिथाङाखौ आं मोनसे रिकुवेस्ट खालामदों दा माने आङो माने बुंफिननाया बेनो जे माने दा जोंहा बिबायदि फिसाया नोङो दज' था इसोरखौ ससमाय सिन्थिनानै था मोजां खामानियाव आगान होलांबाय था नोंखौ मोजां मानसियानो बोलांगोन। आरो नोंनि सायाव सोरबा सोरबा बिदिनो मोननानै माबायदि होननानै बेखौ नायगोन नालाय बेखौनो नोङो साबधान था एबा ओमफ्राय नोङो मोजाङैनो न'आव था नोंनि खामानि मावनांगौ माव नोंनि लोगोजों माव माने फां फुं बिथोर एरि दाउ माने दाथां मानसिफ्रा नोजोर गोलैयो बे हिसाबै माने आं फिसाखौ बुंबाय गाज्रि दामोन माने नोंहा दा एसे माने जिरायथ'नायनि सम बेखायनो एसे थिग था माने इयुनाव जों बेफोरबायदि जाफिना माने गाज्रि नोजोराव बे पार्टिफोरनि आखायाव जों गोलैफिना आरोखि बेखायनो नों एसे एरायनानै था लासैनो जखन उदां जाथारबाय तखन नोंनि गोसो मथानो मावनो हागोन नङा बेखायनो बेखिनिखौ एसे साइड लानानै थाथ' बिसोर गभर्नमेन्टआ दाबो नायबावगोन आरोखि बेखौल' आङो फिसा हिसाबै आंखौ माने मोनसे आं रिकुवेस्ट खालामबाय आफा सोमखोर मुसाहारिनि सोमखोर मुसाहारिनि सोमखोर मुसाहारिनि सोमखोर मुसाहारिनि सोमखोर मुसाहारिनि सोमखोर मुसाहारिनि सिनायाखिसै आंहाथ'
सिनायाखै जोंगोर मुसाहारिनि जोंगोर मुसाहारिनि जोंगोर मुसाहारिनि न'आव फैनानै खोबो गोजोननाय मोनदों गोबाव समनि उनाव न'खरजों लोगो मोनलायदों खोब गोजोननाय मोनदों खय बोसोर बायदि जेलाव थानांखो ओमफ्राय साराय 10 बोसोर थाबाय साराय 10 बोसोर मा केसाव थानांगोन केसा मोननैनि एनआइ केस मोनसे दंमोन आरो डिस्ट्रिक्टआव मोनसे केस दंमोन 2019आव आं बेनिफ्राय खालास मोनदों जेलनिफ्राय दा ब्रादारा उदां जाबाय माबा मावनो सानो नामा मा मावगोन फिउचार प्लेनिं दाथ' जेबो गैथ'वा नायलांसै केसफोर दंबावो नामा केसथ' दा जेबो गैथ'ला जोब्बायानो दा बेलावसो फैदों नालाय बे केसा सोलिबाय थागोन बुंनो हाया इयुनाव आरो मा जाहैगोन बेखौथ' बुंनो हाला थेंक इउ जोङो बारग' एनडिबि बिथांमोननि जिखिना एनआइए केसाव दङमोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय एनआइएनिफ्राय आसाम स्टेटआव आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेबस्थाया सोलिबाय आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिबिनि जि आफाद दङ बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ थालांनायनि गेजेराव सिबिआइनि गासै 6 दङ 6 दङ जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायलायहैदों आरो हम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्रायल जागोन अब्ला निश्चय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिशिएटिभखौ लागोन आरो जोङो थाबैनो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे एनडिबिनि जि केसनि जेंना बेखौ थाबनो सुस्रांनो हायो आरो लोगोसे जोंनि संबिजिताव जि मोनसे संशोधन 125th एमेन्डमेन्ट बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि जि मोनसे बेबस्था बेखौ गोख्रों खालामनो हागोन आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कनस्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन रन्जन दैमारी डाঙरिया एनआইএৰ কেছখিনি গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমি অনুৰোধ কৰা মতে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই অনুৰোধ কৰা মতে এনআইএৰ কেছখিনি ৰিটাৰ্ণ দিছে এতিয়া ইয়াৰ বেলৰ প্ৰচেছ চলি আছে ঠিক তেনেধৰণৰ সিবিআইৰ 6টা কেছ আছে এই কেছটোকো আমি অনুৰোধ কৰিছোঁ যেহেতু শান্তি আহিল সব পৰিৱেশ ভাল হৈ গ'ল এই 6টা কেছটোকো উইথড্ৰ কৰিব লাগে বা এটা প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ কৰিব লাগে যদিও কনভিক্টেড আইনগতভাৱে কি আইনত ব্যৱস্থা আছে ইয়াৰ দ্বাৰা এইটো কৰিব লাগে বুলি অনুৰোধ কৰিছোঁ আৰু তেখেতে কথা দিছে ইয়াৰ ওপৰতো বিবেচনা কৰি এটা সিদ্ধান্ত লোৱা